नांगोननो लाबोखायाबा इफ्रुखौनो माखो ए मा बेलाय लोगोफोर खर' नांफैयानो बे लासैल'बो दे मेगनाबोलै गैया खोजोमा जानांगौ मामुल नङा लोगोफोर नै खोजोमा बिदैयालाय बाहायालाय दंबावोमोन नै मोनसे गिदिरनो ओमफ्राय गैया हाननो हाया लोगोफोर जोफब जाजोब्बायसो रुंबाय नामा अ रुंबाय रुंबाय लोगोफोर बैयाव हानहरब्रा हायहर एफा गुदियाव हायबाय बेखौ सिफायनो हायो सिफायनो हायालै नोङो बाहायालाय नै एसे बेयाव थागोन थानाया नङा इदि नङा इदि नङा इदि नङा इदि नङा इदि नङालै नङा इदि नङा हाखोबासो जायो बिदि जाया हाखो होमबा ओइ नै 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 हाखो खासिखौ सिंजों ला औ औ औ लांबाव खाथियाव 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 लांबावलै खाथियाव लांथार लांबाव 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 जाबाय दे जायाखै र थुखोफिनदो थुखोफिन बोनाङा थुखोफिन थुखोफिनलै दङ बेयाव जाया बेयाव हाया नोङो दहायनि बायदि बानायफिन दहायनि बायदि दे दहायनि बायदि बानायफिनलाय जासिगोन खाथियाव लांथारब्रा गोजानावसो हायो अबावलै जानांगौ जाया इदिजों नायलाय आं होनबाय होननायखौनो लाया सिरिबाय नै बिदा बिनानाव होबाय हमना दांना थिखोनाया होबाय नै बिनानावा जानोबा खोजोमाया अरजाखानांगोन ना मारोबो बिमा जासिगौसोमोन माथो थुनानै माबायासो गजोबगोन बिमा जाहांबायमोन नै बेबो लोगोफोर काम नै बिमा जाहांबायानो ने रुंगुसिवसोमोन एसे गोथांबानो हाननांगौ एसे बुरजायानो जागोनथ' ए ओमफ्राय बे गोसा गेजेर थायो नै गेजेर थायो दा थाबाय नालाय सोरो नोंसिनाव माबा आथिङाव दंजोबो गारहरथारनोसै